गोदानै दाबावनो गोनांथि गैलामोन अब्लाबो दा समा जोंखौ खुब जबरदस्ति सरसोमनायखाय जोङो गोदानै एपिपि राजनीतिक दलखौ दानो गोनां जाबाय क्षमा खुजिছো মই बर' भाषायाव কি ক'লোঁ বুজি পায়েই বোধহয় আপোনালোকে না বুজি পায় না তথাপিও নিশ্চয় ক'ম আমি কিয় এপিপি পলিটিকেল পাৰ্টি গঠন কৰিলোঁ এইটো কৈছিলোঁ আপোনালোকে বুজি পাইছে শুনি পাইছে आजिखालिथ' ससियेल मिडिया बै माबाखौ एसे फिसिनानै इक'ल'जिनि बोसोर नभेम्बर 17 বছর বিপিএফৰ লগত যুঁজি আহিছোঁ আমি আমাৰ গোটেই জাতি জনজাতি হাৰি মাহাৰি जों गासिबो মই 17 বছराव जों जेरैबायदि खस्थ' मोनबोदों बेयाव जोङो आङो आरो गोलावै फोरमायनांगौ आंखौ सानाखिसै गोबां बिटिसिआव जाति जनजाति हारि माहारि बिथां जोङो गासिबो मोनदों उन्नतिखौ जों मोनदों आरो जोङो दा जोंहा मोनसे आसा दंमोन हाथियारजों नांनाय जे एनडिएफि आफाद जोंनो हगार बेवहाय जोङो आसा खालामदोंमोन एनडिएफिआ जेब्ला सक्ति खालामनायनि उनाव जोङो मा सानदोंमोन बिटिसि एकर्डनि उनावहाय जे खामानिफ्रा खालामनाय बे खामानिफोरखौ जोङो खुब गुवारै सिन्था खालामलायनानै जोङो हारि माहारि जाति जनजाति गासैखौबो जोङो समान मोनसे ओनसोलारि समानै जोङो नायगोन समानै जों बिजिरथायखौ जों मोनगोन आसा खालामदोंमोन नाथाय जोङो जेबायदि नुबोबाय थांनाय 17 बोसोराव जों जेरैबायदि जों भुगिनांबोबाय नैबे 5 बोसोराव प्रमद बर'नि सरकाराव जों बेनिफ्राय बांसिन जाया लोङा खस्थ' खालामनानै जोङो जे बिटिआरखौ सोरजिदोंमोन दुखु खस्थ'नि गेजेरजों नाथाय जोङो थांनाय 5 बोसोराव जोंनि एनडिएफि सोद्रोमाखौ दोनथ'नानै एनडिएफिनि जायफ्रा दुखु खस्थ' खालामबोनाय न' बां सावनाय बुथारजानाय गावथारजानाय जिनाहारि खालामजानाय गोबां जोंनि जाति जनजाति हारि माहारि जाय बिथांमोना जोंनि थाखाय खस्थ' खालामबाय बिथांमोनखौ बुंनायासै आरो जोङो रायजो राजाफोरनो जोङो जे उद्देश्य लानानै जों दावहा नांदोंमोन बे उद्देश्यखौ जोङो टटेलि दिनैहाय फेल खालामनानै दोनबाय प्रमद बर'आ जोंनि थाखाय खुब मोनसे बिसाक्त पयजनेल बिस गोनां सासे सोद्रोमा जोंनि थाखाय खारन मानो जोंनि नांनायखौबो फोरमान खालामबाय आरो जोंनि दुखु खस्थ' सोलिनांनाय बेफोरखौ गासैबो बिथाङा डिस्ट्रय खालामजोब्बाय बेनिखायनो आं दा बुंगोन जोङो राजनितिखौ खालामनो गोसो गैयामोन जोङो बिथांमोननि सायावनो गोबां आसा दंमोन जे जोंखौहाय जाति जनजाति हारि माहारि गासैखौबो खौसेयैनो मोजाङै बिसार खालामलायनानै आदर्शखौ होगोन जों बेखौ आसा खालामदों नाथाय बिथाङा जोंनि सायाव बेफोरबायदि नोजोरखौ नायाखिसै बेनिखायनो जोङो दा सानदों गोदानै राजनितिखौ दानो गोनांनिफ्राय गथाय जों आगानखौ आरो जोङो बिथांमोनखौ दोनथ'नानै जोङो रावबो पलिटिशियानफोरखौ जों आसा खालामालासिनो जोङो गावनि आथिङाव जों गसंथानो होननानै जोङो गावनि राजनितिक दलखौ सोरजिगोन आरो बेनि उनाव जोङो हारि माहारि जेसेबां दङ जों हानायखिनि जों सेस्था खालामगोन जों मोजां मोनसे सरकारखौ सालायनो आरो मोजाङै जों रायजो राजाफोरखौ आदर्शखौ होनो बिथांमोना बुंबाय थायो गोजोन सक्ति शान्ति सक्ति गोजोन सक्ति पिस एकर्ड होनना बुङो बिथांमोना नाथाय बिथांमोना माबायो पिस एकर्ड होनना बुङोब्ला मा होनो एनडिएफिखौ मोनफ्रोमबो समाव एनडिएफिखौ दासिमबो रायो मानो बै समाव गावथारनाय बुथारनाय किडनेप खालामनाय दंमोन दा गैलिया बेफोरो जाहैबाय जोंखौ आसि थुनानै रायनाय जोङो सोरनि थाखाय गावथारगोन सोरनि थाखाय गावथारजागोन सोरनि थाखाय जिनाहारि खालामजागोन सोरनि थाखाय न' बां सावजागोन जोंनि थाखाय नङा जोंनि रायजो राजानि थाखाय बर' हारिनि थाखाय बिटिसिआव अल आसामाव जेसेबां हारि माहारि गासैबोनि थाखाय जों बुथार
लादोंबो बुथारदोंबो खस्थ' मोनदों गोबां सावगारि जिनाहारि खालामजादों किडनेपिं खालामदों गासैबो खामानिखौ मोजांनिफ्राय जोङो गाज्रिसिन खामानिखौ मावदों बेफोर मानो दिनै बिथांमोना आसि थुयै थुयै बुंबाय थायो बे समाव 2020नि सिगाङावहा गोबां मा होनो किडनेपिं आरो बुथारनाय मानाय हरसान ओंखारनो हाया न'निफ्राय ओंखारब्लानो बेलासियाव न'आव जों बसनो हागोन हाया बेफोरबायदि खोथाखौ रायखां बुंबाय थायो जोङो जोंनि बेक्ति जोंनि गावनि उदैनि थाखाय जों बेफोर दावहाखौ नाङाखैमोन बिथांमोना बुजिनांगौ मोनफ्रोमबो मिथिङाव एनडिएफबिखौ मोनसे मा होनो गंनै बानायनानै बिथांमोना ना बेदर गोदानानै जाबाय थानांगौ मोनफ्रोमबो समाव एनडिएफबिखौ आसि फुयै फुयै बिथां बुंबाय थायो आरो एनडिएफबिनि थाखायनो दिनै प्रमद बिथाङा सनानि सियार जिरायदों बेफोरजों जादोंमोन नामा बिटिआर सकिया एनडिएफबिजोंसो जादों बिटिआर सकिया बिथाङा बुंबाय थायो एनडिएफबिया पिस एकर्डआ मानि थाखाय जादों सोरनि थाखाय जादों बेखौ लाजिनोबो रोंनांगौ फोरमायनांगौ बिथाङा खिन्थु बिथाङा मा थारुन मोखां बिथाङा लाजिनो रोङा थारुना जेरै माबा हरसेयावनो अखानि फुङावहाय रेबेनफिनो थिग बेफोरबायदि आरो जोंखौनो बुंहोबाय थायो जोंखौनो बखिनानै जोंनि जिथु सासन पावार जोंनि सासन पावारखौ बिथांमोना सेख'बाय थायो जों बेखौ बुंगोन आरो दा आं खावलायगोन नोंथांमोनखौ जोङो रावबो सुबुङा गाव जोनोमनिफ्रायनो सोलोंनानै फैखाया राजनितिकआ जों दा गोदान पार्टियाबो गोदान राजनितिकआबो गोदान जों गासै सोलोंनायाबो जों गोदान बेनिखायनो जों खावलायगोन बयबो नैफोर ओंखारबोबाय थागोन हारि माहारि जाति जनजाति गासैबो मा हिन्दु मा ख्रिस्टान मा मुस्लिम मा आदिबासि मा नेपालि गार' राभा गासैबो जोंनि पार्टियाव जोङो खौसेयै जोङो खामानिखौ मावो आरो मोनसे सान्ति परिबेस आरो जोङो बयबो समानै भाग मावलायनानै जों राजनितिक लाबोनांगोन समानै जोङो बयबो बिबानखौ लानांगोन रावबो साननो नाङा जे आं जेबो रोङा आं लेखा फरा रोङा राजनितिकआव रावबो लेखा फरा रोङा जेरै बिहाराव सासे लालु प्रसाद यादव बिथाङा क्लास 3 फरायनाय